खुलुमबाय रायजोफोरा आंनि बे नैबे दैमाल बर' इउटुब चेनेलाव दिनै नोंथांमोनखौ बरायनाय जाग्रोबाय। मानो होनबा दिनै मोनसे नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाना फैलायबाय। नैबे दाबावैसो गले गले माने नुजाबाय थानाय नैबे मोनसे भिडिअ भाइरेला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नाय आरो नोंथांमोना नुदोंना खिग्राया लाजिया नुग्रायासो लाजियो होननाय मोनसे बाथ्रा दंखायो। थिग बेफोरबायदि नैबे बिथांमोना माने फुदुंलायनाय नैबे भिडिअखौ माने आपल'ड होदो आरो आपल'ड होखांनायनि उनाव गोबाङानो कमेन्टबो खालामदो, माने गोबाङा गाज्रिबो कमेन्ट, सोरबाया इदिनो बायदिसिना आरो कमेन्टफोरखौथ' मिथिखायो माबायदि हरो। आसलथे बेफोरबायदि माने भिडिअ बानायनायखौ गारनांगौ। मानो होनबा दानि देरफुनाय सेंग्रा सिख्ला गासैबो, मानो होनोबा जोंहा बयबो गावबागाव माने मान सनमान होननाय मोनसे माबा दङ नालाय, ओंखायनो मान सनमानखौ माने मानिना सोलिनांगौ आरोना। जाहाथे बेफोरबायदि आन्दोआव जाब्लाबो बेफोरबायदि भिडिअ बानायनानै माने हगारनाय बायदिसिना भाइरेल खालामनो नागिरनाय बेफोरबायदि माने खालामबाय थानायखौ नोंथांमोना मानो नागाराखै? मानो होनोबा बेफोरबायदि जुदि उन्दै गथ'फोरानो जुदि बेफोरबायदि भिडिअ बनाय जुदि हगारबाय थायोबा, भाइरेल जुदि जाजानो लुगैबाय थायोबा, लाइफआ मा जागोन नोंसोरनिया? थारमाने बेफोरबायदि भाइरेल खालामजानो जायबा दा बिथां सेंग्रायाबो मार्क्स गानदो, बिथाङा जायबा फुदुंनो नागिरनाय, आरो साब्रै दं, बिसोरो साब्रैबो माने गावबागाव पजिसनाव दोनखायो आरो माने बिसोरो जौ बा माबा मोनसे लोंनायनि जाहोनाव बेफोरबायदि माबा जादों आरोना। माबा मोनसे पार्टि खालामदों आरो बिसोरो। बे पार्टि खालामनानै माने हिन्जावसाफोराबो माने एसे निसा नांबायगोन आरो हौवासाफोराबो बेफोरबायदिखौसो नायखायो नालाय। मानो होनबा आसलथे बेफोरबायदिनि थाखाय मानसिफोरा एसे सांग्रां जा। मानो होनबा जायबा बिमा बिफा बिथांमोनाबो माने नैबे भिडिअनि गेजेरजोंनो माने एसे थियार जा, फिसाफोरा बबाव थांदों बबाव थाङाखै, मानि थाखाय थांदों मानि थाखाय थाङाखै, नोंथांमोना नैबे गावबा गावनि फिसाजो बा फिसाला बिथांमोनखौ माने एसे माबा लाखिबाय थानांगौ आरो नोजोर लाखिबाय थानो नांगौ। मानो होनोबा गोबां जोंनि बर' लाइमोनफोरा, लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदिनो माने गोबां बरबाद जाबाय। मानो होनोबा बेफोरबायदि गावबा गावनि गोसोखौ माने हमथालायनो हायिनि थाखाय बेफोरबायदि गाज्रि जुदि भिडिअ जुदि बानायबाय थायोब्ला जोंनि बर' जाथियाल' माने बदनाम मोनो आरो। मानो होनबा जोंनि बर'आनो बांसिन बेफोरबायदि भिडिअ बानायना हगारनाय बा भाइरेल खालामनाय माबानाय, सोरबा सानै साथाम लाना खारनाय, बेफोरबायदिनो गोबां भाइरेल नुबाय थायो आरो। माने इउटुब खुलिबानो माने जोंनि बर'फोरनिल' माने सोरनिबा खारनाय, सोरनिबा मायबा मोनसे भाइरेल जानाय बा बेफोरबायदिनो गोबां नुयो। बिनि थाखाय माने जों गावबा गाव गामिनि जायबा बिबानगिरि बिथांमोनाबो एसे नोजोर होनांगोन। मानो होनोबा गामिनि बा जों गामियावनो मोनसे जाथाय जाबाय जेनेब्ला, बै जाथायखौ लानानै गामियावनो बिथांमोना माने एसे बिजिरनांगौ आरो, जाहाथे बेफोरबायदि उनावबो बेफोरबायदि जाथाय जानो नाङा। आरो बिखौ नुनानै माने गोबाङाबो सोलोंगोन आरो। जुदि नोंथांमोना गावबागाव बिमा बिफा गारजेनफोराबो एसे नोजोर लाखिनानै जुदि फिसाखौ सामलायोब्ला माने बेफोरबायदि जाथाय जानायनिफ्राय जानगाराव थानो हायो आरोना। बै भाइरेल भिडिअनि थाखायनो आङो नैबे भिडिअखौ लानानै फैदो। आरो जाय बिथांमोनहा फिसाजो दं बा फिसाला दं, बिथांमोनहा एसे नोजोर लाखिदो। मानो होनोब्ला जाहाथे बेफोरबायदि उनाव जों भाइरेल भिडिअ नुनो मोना आरो। मानो होनोब्ला जोंनि बर' जाथिया बेफोरबायदि भाइरेल भिडिअ नुनो नाङा आरो। गोबां जाथियाव जादोंब्लाबो माने जोंनि बर' जाथियाव गोबां बांसिनानो जानो मोनदों। मानो होनबा जोंनि बर'खौल' माने भाइरेल जानाय, सोरखौबा माबा मोनसे ब्रेकआप जाबानो भिडिअ हगारनाय, गावसोरनि पार्सनेल भिडिअफोरखौनो हगारनाय, बेफोरबायदि माने जोंनि बर' जाथियावल' जादों नालाय। ओंखायनो नैबे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोनखौ खावलायो जाहाथे बेफोरबायदि उनाव हगारा आरो। बेफोरबायदि भिडिअ बनाय माने हगारनो नाङा आरो आंनि मथेबा आरो गोबां मानसिफोराबो बुंखागोन, खायसे बायदि बुजिग्राफोरा बुंगोन। मानो होनबा बेफोरबायदि भिडिअ हगारनाया एकदमबारे जाथावथारै। मानो होनब्ला बेफोरबायदि जाथावथारै भिडिअफोरखौ हगारोब्ला मा मोनो मिथिना? बदनाम मोनो। बदनाम मोननाय लोगो लोगोनो मा जागोन? गाबोननो खोनासंनो हायि दावराव, लाजिनो माने लामा सामा ओंखारनो हायो, बेफोरबायदि जायो आरोना।
बेनिखायनो नैबे भिडिअखौ आङो लाबोदोंमोन। आं दिनै भिडिअ बानायनायनि कारना बेनोमोन, मानो होनबा जाहाथे आंनि बिदा फंबाय माने बिनानाव बिब'मोन गासैबो एसे सांग्रां था, मानो होनोब्ला बेफोरबायदि पार्सनेल भिडिअफोरखौ माने हगारनाङा आरो इउटुबानो जा बा मायबा मोनसे फेसबुकआनो जा बायदिसिना जेरावबो हगारनाङा आरो ना। आङो साननो हागौ नोंथाङाबो मानो भिडिअ बनायखो बेनि थाखाय होननानै। आङो भिडिअ बनायनायनि कारना बेनो, मानो होनबा उनाव बेफोरबायदि माने जाहाथे नुनो मोनबावा आरोना, बेनि थाखायसो नैबे भिडिअआ।